लोगोफोर नोंसोरो दा नायगासिनो आलु बर' इउटुब चेनेलाव गासैखौ फिन बरहरनाय थाबावबाय। दायो लोगोफोर ओरैबायदि भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जेरावबो लुटपुट खालामग्रा ओरैबायदि उल्टां फाल्टां खालामग्रा बि बयनि सोमोन्दै। बय ना लेडि बय बेनो जादों सेक्सि बय। न आरो खेबसे आंजों लोगोसे बुं सेक्सि बय। बहुत तेज हो रहा है। फाग्ला मानसि बिलाय हौवा मानसिखौ बिदि खुदुमलाबायो थुट मा जाम्बा जाम्बा मानसि बिलाय हिनजावानो जोब्बायमोन नोंहा सिख्ला मानसियानो जोब्बायमोन नोंहा बे मुगै सुगैनो जालालै नोंजों जाला फाग्ला बे हौवा मानसिखौ खुदुम मा मोनखो नोङो दाबो गोबानसो ओंखारगासिनो आं नायनानै थुट बिदि जायो नामा जाम्बा जाम्बा सिख्लायानो जोब्बायमोन नोंहा। 50 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो। सुपर भाई कैसा लगा आपको? शूट नहीं कर रहे जाम्बाबा मानो बिदि सोंनांगौ जाखोब्रा थाव सोनो थांदा थाव सोब्रा थाव सोखो आराम थां फाग्ला लासिं सिं बिदि सोङो बोराय रे बाइक लानानै फाग्ला एसे मोजां स्टेन्डार्ड बाइक लादोब्रा ब्र बिबस ब्र फाग्ला बोराय रे बाइक लानानै बिदि सोंबा बोरै जानांगौ जाखो एसे दामि लादो मोजां नुनाय बायदि अब्लासो सिख्लाफ्रा खारफासिगोन नोंजों। क्रॉस करता है तू और रुको साला। ले आं लासिं सिं जागोन सानखादोंमोन लासिं सिं जाबाय दा फाग्ला नों बे गेसाव बाइकखौ लानानै बे मालाय इमान स्पिड थांनाय इमान दामि बाइक सालायलांनाय नों बारनो होनबा जागोन नामा बेयाव फाग्ला नों बिदि जायो मानसिया एसे मोजां बाइक लाब्रा एसे बयखौबो गारलांनो हानाय एकदमबारे स्पिडाव सालायनाय पालसार NS KTM मेल्ला बाइक दं बेफोरखौ ला जाम्बा बिबयसानो जेनबालाय बोरै जानांगौ जाखो एसे नाम्बार 1 टप नाम्बार 1आव थांनाय बिबयसा थालाङोबालाय बोरै जानांगौ जाखो एसे मोजां बाइक ला फाग्ला फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूँ, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय। क्या जाओगे? आं नोंखौ बुंबाय थाखायो लासिं सिं जागोन होननानै बे इमान स्पिड बाइक सालायलांगासिनो बै थाबायलांनाय सिख्लाखौलाय नोंलाय माथो होनो मा दरखार माथो होजायानो जाम्बाबा होद इमान असनमान दाखालामब्रा। नै माथो बिलुनसोलाय बेलाय फाग्ला बे बिलुनखौलाय मानो देखायनांगौ नोंलै फाग्ला बिग बयस बे बिलुनखौ मानो देखायनांगौ थुट जाम्बा मारलै नोङो। चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू। सुंदर लोग कहाँ पर जाओगे? बय ना लेडी बय बेखौनो बुङो सेक्सि बय। जाबायना काहिनिया लासिं सिं जाबाय दा सिख्ला एदावग्रा सेक्सि बय नोङो मोनबाय दा माबायदि लासिं सिं रायजाबाय नों बिदि सालायनाङाब्रा इमान मानसियाव नों गावखौनो एसे सामलायना सालायनांगौब्रा मा गावखौनो एकदमबारे फेमास जाबाय गावनि गिजुआव दावखोलांबाय होननानै नों बिदि अपेनलि बिदि खालामबा जानाय नङाना बिबस ब्र बिदि नङाब्रा एसे संभल के भाई संभल के। पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो। लड़की गाली दे रहा है मेरे को साला। मा होनदों लड़किनि गाली दे रहा है रायजानाय खामानिखौ मावना लाबाय नों रायजाखागोन गाली दे रहा है आरो खिथाबावनोसै फाग्ला बिदि जानाङालै। मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो, हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
अरे मेरे को काहे को नहीं दिखता है अ नोंखौनो सोर माथो होनांगौ दे सोर माथो होनांगौ जाम्बा जादों नोंखौ हाय होनबानो खिथु खिथु खारफानानै नोंजों आखाइ हमैनो जाम्बा जादों हर लड़की ऐसा नहीं है समझे लेना भूल गया ये बोला भी नहीं आजिखालि बिबयसा थाखा फैसा गोनां जाबाय मालिक जाबाय बे 10 थाखा 20 थाखा थाइसे थाइनैखौलाय अबावथो ताल लाबावनो जाखो आरो सिख्लाफोरनि लब बेहा ओरै थांनाय ओरै नायनाय ओरै एवनायावनो माबा माबि नायनायावनो माने बेना फैसा लानोनो बावबाय जाहैदों दखानियाबो सानदोंमोन थांबा हामगौलै आं मोनबा हामगौ नाथाय जायासै बिबयस ब्र नोंना गोसोआ मोननै ओरैबो एकदमबारे मोनसे टिरजोंनो माने मानै मै गावनायनिसो माथो नोंना फाला मोनसे गुलिजोंनो 2 शिकारसो माथो बिदि जानाङाब्रा ब्र समझ रहे हो ना यार आज तो गर्लफ्रेंड है भाई देखो सिख्लाफ्रा मोजांथारथ' आरो आयु देलै दे नोंनिनो दिनसै नोंनो लाजोबदो मोजां सिख्लाबो आवग्रिनो ओरैनो नोंनि मुङा सेक्सि बय जायाखै मोजां सिख्ला पटायना लानानै बिदि जानाङालै यहाँ मत बोलना जानू बोलना ठीक है ओइलायथो भाया बुंनाङानो आदा बुंनाङा जाहैदों आरो गावहा लानोनो बुद्धिया ओरैबायदि फाल्तुखा माने गावखौ आदा बुंबाथ' बिनानावसो सोमोन्दो जागोन नालाय दा जान हिन्दीनि बुद्धिया मा बुंदों खोनासं आयु खात्रालै डेन्जार सुपार बिबय सुपार लासिंसो बुजानो नागिरलाबायनो सिख्ला मानसिजों थोद फाग्ला बिदि जायो नामा फाग्ला बिदिजों जायो नामा जादा सिख्ला एदावनानै फाग्ला बे बिमाबो मिथिया बिफाबो मिथिया बिदाबो मिथिया फाग्ला बे सिख्ला एदावलाबायबा जागोन नामा बे निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ बे बुरबगालाय मा जालायखोसै माबा जान बिदे साक्तायसो जालायलांबाय फाग्ला गोसथोनायसो सानखोना माखो बेलाय लरग'आ सिख्लासो सानखोना माखो बेलाय बिनि थाखाय जान होनोलाय दा थैजासिम थांजासिम एकदमबारे गोसो थोहाबना दंमोन गोदो गोदायनिफ्राय उन्दैनिफ्रायनो बेखौनो गारनो हाया माने खेबसे लोगो मोननायावनो माने तेरेलि जान बिदे साक्ता हूं फाग्ला बिदिया जायो नामा बे हौवाजों हौवा सिख्लाबा बेलेगब्रा सिख्लाबा बेलेग लोगोफोर आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बोरै मोनदों जुदि मोजां मोनदों जायखिजाया बे गोजा बाटनखौ क्लिक खालामना हो आं जेबो मिथिया क्लिक जानांगौ बे भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जायोमा आदामोन बाजैमोन आब'मोन एबा बिग बस बिथां अन्नानै निमाहा हो